जे चैनल दङ फटे चैनल नोंथांमोननिसिम साबायखर आरो रायजो राजाफोरनिबो खुलुमनाय जासिहरबाय जोंनि अल आसाम माने बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनि फारसेनिफ्राय बिटिआरनि बिटिसिनि गासैबो रायजो राजा बयनिसिमबो खुलुमहरबाय गिबियावनो दिनै जोङो बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय बे खौरांगिरि मेलखौ खालामनाय जादों आरो खौरांगिरि मेल खालामनायनि जाहोना बेनो थांनाय 22 सेप्टेम्बराव जे बिटिसिनि जेनेरेल इलेक्शन बियो जानानै थांबाय बिसायख'थिया जोबोद गोजोन शान्तिपूर्ण भाबै जानानै थांदों बेनि थाखायनो बिटिसिनि साफ्रोमबो बड'लेण्डनि रायजो राजा दल संगठन आरो राजखान्थि हान्जा साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनाय आरो साबायखरखौ जों बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय जों बावनाय जाबाय लोगोसे जोंनि ट्राइबेल संघनि बेवहाय बे थांनाय इलेक्शनाव जोंनि गुबै थांखिया दंमोन जे जोंनि जेनेखि रिजनेल पार्टी दङ बिसेसकरि मोननै बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हान्जाया बिटिसिआव जोनोम जानाय बर' एबा ट्राइबेलफोरनि थैजों जोनोम जानाय गांनाय उखैनाय जों सोमोन्दो गोनां बे मोननै हान्जाया जाहाथे ज' जानानै बिटिसि सरकारखौ दानो हायो बेनि थाखाय मोनसे नाजानाय दंमोन जोंनि माहारियारि दल संगठनफ्रा दा नाथाय बियो इलेक्शननि सिगां जोंनि बे मोननै आन्चलिक दलखौ ज' खालामनायनि नाजानाया जाफुङाखैब्लाबो बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ हान्जानिफ्राय जेनोखि हारसिङैनो सिंगल लार्जेस्ट एबसुलुट मेजरिटि लानानै जे बाख्नायथाव देरहासार जानानै सरकार जानो थांगासिनो दं जाय बिथाङानाखि सा सानजा भारतआव सासे राफोद राजखान्थिगिरि राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै मिथिजानाय मानव गेदेर मुस्रि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ हान्जायानोखि एबसुलुट मेजरिटि लानानै बिथाङा देरहासार जादों आरो सरकार जानो थांगासिनो दं बिथांखौ एबा बिपिएफ हान्जाखौ बेबायदि देरहासार जानायनि थाखाय जों बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय दुंब्रुद गोसोजों जों बरायो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ जों बरायो आरो दानो थांबाय थानाय सरकारनिसिमबो जों गाहाम हामलायथि बावहरनाय जादों जों जायखौ लुबैदोंमोन जोंनि ट्राइबेल एबा बर'फोरनि गेजेराव जोनोम मोननाय मोननै राजखान्थि हान्जाया ज' जानानै सरकार दानांगौ बाहाय खुनु नेशनेल पार्टिया जायगा मोननो नाङा नेशनेल पार्टी बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा बिटिसि सरकारनि अंशीदार जानो मोना जानो नाङा बेखौ हास्थायदोंमोन बेखौ नाथाय मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिङैनो दैदेननानै रायजो राजा एबा बर' माहारियारि आफादफोरनि बे साननायखौ बिथाङा जाफुंहोदों हारसिङैनो आबुं नांगौनि बारा बिजाथि देरहाहोनानै सरकार जानो थांगासिनो दं बेनिखायनो जों रोजा रोजा गोरबोनि साबायखर बिटिआर ट्राइबेल संघनिफ्राय बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय जों बरायो बिथांखौ जों बाख्नायो बेजों लोगोसे मोनसे बाथ्रा जोङो मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिसिम जोंनि खावलायनाय बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनि खावलायनाय बिथांनि मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा गोदानै जानो थांनाय सरकारा जेन जोंनि बे 6 शेड्यूलनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बर' एबा ट्राइबेलफोरनि जेनाखि सांबिधानिक अधिकार बे जाहाथे मोनसेबो खहा जाया खथि जानाय जोंनि हानि जानाय खामानिखौ जाहाथे बे सरकारा मावा जोंनि जेनाखि बिटिआरनि ट्राइबेलनि 6 शेड्यूलनि हा हु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जेनाखि मोनथाय हा हु बेखौ जाहाथे बेफोर खहा जानाय बायदि बे सरकारा जाहाथे मावा बिनि थाखाय हाग्रामा महिलारि मानव गेदेरनिसिम जों खर' गंलायै खावलायो बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय जों मिजिंथिदों बिथाङा सासे सा सानजा भारतआव राफोद राजखान्थिगिरि हिसाबै मिथिजानाय आरो सासे राजखान्थिबिद हिसाबै बिथाङा जोंनि ट्राइबेल एबा बर' माहारिनि सांबिधानिक अधिकार जोंनि मोनथाया खहा जानाय बायदि खामानिखौ बिथाङा मावनाय नङा होननानै जोंहा फोथायनाय दं जों मिजिंथिदों बेनि थाखायनो बिथाङा जोंनि जायफोरनाखि जोंहा ट्राइबेल एबा बर'फ्रा गोबां हा हु दङब्लाबो गोबां बर' एबा ट्राइबेल मानसिफ्रानो हा हुआनो दङ नाथाय रावहाबो पेपार गैया एबा हा हुनि डकुमेन्ट गैया बेफोरखौ गुबुन जाथिनि बाथ्राखौ जों बुङा बर' एबा ट्राइबेलफोरनि हा हुनि मोनथाय आरो जेनाखि हा हुनि
कागज-पत्रनि बेबस्थाखौ जाहाथे बिथाङा थाबैनो खालामनायनि सरकार दानाय उनाव बेखौबो जों खावलायो। बेखिनि बाथ्राखौ बुंनानै फिन हाग्रामा महिलारि मानाव गेदेर बिथाङा बाख्नायथावै देरहासार जानानै गावनि दोलोनिफ्रायनो सरकार दानो थांनायखौ जों दुंब्रुद गोसोजों बिटिआर क'र्डिनेशन ट्राइबेल संघनिफ्राय जों बरायनाय जायो। गोजोन्थों।